मिरु बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माया गाजा गोमजायै खुंफुंजाबाय। चिरांनि बिजनी थेंफाख्रि फोथाराव खुंजानाय मिरु बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि दिन्थिफुंसालियाव गुबुन गुबुन गलाफोरजों लोगोसे बिजाबनि गलायाबो खम नङामोन। बर' थुनलाइ आफादनि दिन्थिफुंसालियाव फ्राय गं 17 बिजाब गलाफोरा बिजाब फानदोंमोन। बेनि गेजेराव बाक्सानि नीलिमा प्रकाशनीयाबो गंसेमोन। जाय समाव बिजाब फरायग्रानि आंखाल, नाथाय नीलिमा प्रकाशनी बिजाब गलायाव बिजाब फरायग्रा एबा बिजाब बायग्रा सुबुंफोरा होंगो दोंगो जादोंमोन। नीलिमा प्रकाशनीया मिथिहोनाय बादिब्ला 3 साननि हाबाफारियाव खन्थाइ बिजाब, सुंद' सल' आरो सल'मा बिजाबफोरखौ बांसिनै फाननो हादों। गुबुन फारसेथिं थाखो एबा फरायसालियाव बाहायजानाय बिजाबफोरखौ खम बिबांनि फाननो हादों होननानै मिथिहोदों। बर' थुनलाइ आफादनि 3 साननि हाबाफारियाव एसे बिबांनि मुलाम्फा जानायखौबो फोरमायदों नीलिमा प्रकाशनीया। बिजाब बायनाय हिसाबै दङ आरो खिन्थु जोङो एसे माबाखौ नोजोर होबानो नुयो आरो माने जे कर्सनि रिलेटेड बा क्लासनि बिजाबफोरा नांगौ बायसा थांनांगौ बायसा माने थाङाखै। ओरैनो आउट बिजाबा थांदों आरो थांनाया, जेरै सल'माफोर थांदों, सुंद' सल' बिदिया थांदों आरो बिजाबफोरा ओरैनो गांनैसो थांदों आरो दा लेटेस्टआ जोंनिफ्राय ओरैनो 13 खान ओंखारदोंमोन। 13 खानाव एसे थांदों आरो दा बुंनो थाङोबा बांद्राय माने लसद्रायबो जायाखै आरो जिबायसा माने खरसाखिनिया फैबाय थादों आरो दा बिजाब फरायनायनि बादै दा मोनसे माबाखौ बुंनो हायो जोङो, माने आथिखाल दा बिजाब फरायनाया एसे खम जादों आरो माने जेसेबां फरायनांगौ बेसेबां फरायाखै। आजिखालि दा मबाइल बायदिसिनाफोराव बांसिन आपल'ड खालामो, बायदिसिना खालामो, बिदियाव थाङो। खिन्थु मोनसे माबाखौ जों बुंनो हायो आरो जोंनि बिजाब फरायनानै जों बुहुद नलेजआ फैयो आरो नों मबाइलाव नों आपल'ड खालामनानै किसुआ होयो, खिन्थु मबाइलनिया मा होनो रेकर्ड थाया आरो जारिमिन जानानै थाया। नों जुदि खस्थ' खालामनानै गांसे बिजाब सोरजिनानै दोननो हायोबा अब्ला नोंहा नोंनि लाइफआव माने जारिमिन जानानै थायो आरो जानानै थागोन। दा रांनि हिसाबैथ' दा जोङो तुलमुल दाथ' दा हिसाब खालामाखै, ओरैनो मुलाम्फा जागोन, एसे मुलाम्फा जागोन आरो जानाया।